1 रांनि भेलुआ 1 रां, 1 डलारनि भेलुआ 73 रां, 1 बिटकइननि भेलुआ 30 लाख रां। बेबायदि मानो? बिटकइनआ मा? बियो बबेनिफ्राय फैयो? बेखौ सोर दिहुना? सारा दुनियानि मानसिया इनभेस्ट खालामनो थाखाय मानो बिटकइननि उन खारगासिनो दं? गोबाङानो बिटकइननि सोमोन्दै मिथिया जानो हागौ। फैदो बिदिब्ला मिथिना लानोसै बिटकइनआ मा बे भिडिअनि गेजेरजों। खुलुमबाय, आंनि मुङा थमास ब्रह्म। फैदो बिदिब्ला जागायनोसै दिनैनि भिडिअखौ। जेरैहाय इन्डियायाव रांआ बाहायजायो, USA आव डलारा बाहायजायो, बेबायदिनो इन्टारनेटआव बिटकइनआ बाहायजायो। जुदि दिनैसिमबो इन्टारनेट गैयामोनब्ला बिटकइनआ थानाय नङामोन आरो बेखौ बाहायनो हानाय नङामोन। बिटकइनखौ दिहुनजेनदोंमोन 2009 मायथाइनि जानुवारि दानाव। बेखौ बानायदोंमोन सात'शी नाकामोट'आ। नाथाय सात'शी नाकामोट'आ सोर, बहा थांखो, बियो सुबुंनि मुं ना गंसे कम्पानिनि मुं दासिमबो मिथिनो हायाखै। 2009 मायथाइयाव बे आर्टिकेलआ इन्टारनेटआव पाब्लिश जादोंमोन। बे दिननिफ्रायनो बिटकइनआ इन्टारनेटआव आगान होजेनदोंमोन। बिटकइनआ मा? बेखौ माबोरै इनभेस्ट खालामनो हायो? बेजों माबोरै रां खामायनो हायो? बेखौ बहा मोनो आरो फिउचाराव बेनि बेसेना बेसेबां जागोन? फैदो बिदिब्ला जों सावरायनोसै। बिटकइनखौ ना जों फैसा बायदि आखाइजों दांनो मोनगोन ना जों मेगनजों नुनो मोनगोन। बिटकइनखौ जों आखाइजों मोनदांनाय नुनाय बेबायदि नङा। बियो जेरैहाय पेटिएमजों मोनसे वालेटनिफ्राय गुबुन मोनसे वालेटसिम फैसाखौ ट्रेन्सफार खालामनो हायो, बेबायदिनो बिटकइनखौबो खालामनो हायो। फैसा बायदि आखाइयाव लानाय, पकेटाव सोनाय बेबायदि नङा। मोनसे एग्जाम्पल लानि। सासे मानसिया थरसे अन्थाइखौ लाना बुंबाय, बे अन्थाइनि बेसेना 10 रां। अब्ला गुबुन सासे मानसिया बेखौ नंखाय सानगोन आरो मिनिगोन। नाथाय बे अन्थाइखौनो 10 जन मानसिया नंगौ बे अन्थाइनि बेसेना 10 रां होनोब्ला बे मानसिया मानिगोन आरो बेखौ फोथायगोन। बेबायदिनो 2009 मायथाइयाव बिटकइनआ ओंखारजेनोब्ला बिटकइननि बेसेना एबा बिनि भेलुआ जोबोद खममोन। नाथाय गोबां मानसिफोरा थरसे अन्थाइ बायदिनो बिटकइननि सायाव गोबां सुबुंफोरा इनभेस्ट खालामनो सोलोंबाय, बिनि प्राइसखौ फोथायबाय, बिनि सायाव प्राइसखौ फोसावबाय। लासै लासै बिनि प्राइसआ बारायबोबाय। दासिमाव थरसे बिटकइननि बेसेना 30 लाखनि बारा जाफैबाय। स्टार्टिंआव एबा बे ओंखारजेननाय समाव बिनि भेलुआ 0.08 डलार एबा इन्डियान कारेन्सियाव एबा इन्डियानि राङाव 5 रांमोन। नाथाय दा नायदो बिनि बेसेना बेसेबां जाफैखो। जुदि जों बेखौ 5 रांनि 1 बिटकइन बायना दोननो हायोमोनब्ला जों दा बिनि बेसेनखौ 30 लाख मोनगौमोन। बिटकइनआ जाबाय भार्चुएल कारेन्सि। बेखौ जों अनलाइन नुनो मोनो। दाना फैदो बिनि बेसेना माबोरै बारायो जों सावरायनोसै। बिटकइनआ जाबाय डिमान्ड आरो साप्लाइनि सायाव खामानि मावो। हमना लादो गरसे बिटकइननि बेसेना 5 रां। जुदि बे बिटकइनखौ 1000 जन सुबुङा इनभेस्ट खालामबाय एबा बायबाय, अब्ला बिटकइननि बेसेना बारायगोन। बारायनानै जेब्ला बिनि बेसेना नों बायनायनिफ्राय बांसिन जायोब्ला एबा नों 5 राङाव बायदोंब्ला जुदि बिनि बेसेना 10 रां जाहैबाय एबा 15 रां जाहैबाय, अब्ला नों बेखौ सेल खालामसै एबा फाननोसै। अब्ला नोङो 10 थाखा एबा 15 थाखा प्रफिटआव फानबाय। जेब्ला बेखौ बयबो फानगोन अब्ला बिनि बेसेना लासैनो खमायनोसैलाय। आरो जेब्ला बिनि बेसेना खमायबोगोन अब्ला बिनि सायाव आरोबाव सुबुंफोर इनभेस्ट खालामसैलाय। आरो फिन जेब्ला इनभेस्ट खालामफिनगोन अब्ला बिनि बेसेना आरो बारायलांसैलाय। बेबायदिनो आरो गाव गावबागाव प्रफिट जायोबा बेखौ बियो सेल खालामसैलाय एबा फाननोसैलाय। बेबायदिनो दावखोलाय फावसायलाय लासै लासै बिटकइननि बेसेना दासिमाव बेसेबां रां जाफैबाय। दानिया फैदो बहा मोनो बिटकइनखौ, बोरै इनभेस्ट खालामो। आथिखालाव बिटकइनखौ इनभेस्ट खालामनो थाखाय गोबां एप्स दंसै, जेरै विजिरेक्स, बाइनान्स, लाटकेन बेबायदिनो गोबां। आथिखालाव बिटकइन बायदिनो मार्केटआव गोबां कइन ओंखारबाय, जेरै विन, डगी, ट्रन, WRX बायदि बायदि। जुदि नोंथाङाबो अनलाइन मार्केटनि हेफाजाबै रां आरजिनो गोसो दंब्ला नोंथाङाबो इनभेस्ट खालामनो हागोन। गोबां सुबुङा आथिखालाव बेयाव इनभेस्ट खालामना गोबां लाख रां थाखा आरजिनो हाबाय। जुदि नोंथाङाबो इनभेस्ट खालामनो गोसो दंब्ला खालामनो हागोन। बावैसो सिगां इन्डियायाव बिटकइन बायदिनो मोनसे टकेन लन्च खालामदों। नोंथांमोना बे टकेनखौ फ्रियावनो मोननो हागोन आरो जुलाइ दानाव 15,000 रां फ्रियावनो आरजिनो हागोन। बेयाव नोंनिफ्राय थाइसेबो खरसा जाया, खालि फट', पेन कार्ड आरो आधार कार्डनिल' गोनांथि जायो। जुदि नोंथाङाबो बेखौ साइन आप खालामोब्ला, बेयाव नों लगइन खालामोब्ला फ्रियावनो 9000 CIN टकेन मोननो हागोन। बे 9000 CIN टकेननि दामा जोंनि इन्डियान रुपिसाव 14,000 रां जाहैगोन। जुदि बेखौ गोबाव सम हल्ड खालामना दोनोब्ला एबा फानालासिनो दोनोब्ला बिनि बेसेना बिटकइन बायदिनो जाहैनो हागौ। बिनिखायनो ओरैनो थायालासेनो
गोख्रैयै फ्रियावनो साइन आप खालामना लादो आरो खम समनि गेजेरावनो गोबां रां खामायदो। बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव मोनसे इउटुब चेनेलनि लिंक दं। बेयाव थांनानै बेखौ माबोरै साइन आप खालामो बेखौ सोलोंना लादो। 100% आं नोंथांमोननि सिगाङाव बुङो, साइन आप खालामखांनायनि उनाव नोङो 2000 CIN टकेन फ्रियावनो मोननो हागोन आरो जुलाइ दानाव नों बेखौ फाननानै 14,000 रां बेंकआव उइद्र' खालामनो हागोन। मानोथो नेनानै थाबावखो? गोख्रै थांदो आरो 14,000 रां खामायहैदो। जुदि नोंथांमोनाबो गावनि अन रिस्कआव अनलाइन मार्केटिंआव इनभेस्ट खालामनो गोसो दंब्ला गाहायाव कमेन्ट खालामना फोरमायहर। आं नोंथांमोननो माबोरै इनभेस्ट खालामो, माबोरैहाय बाय आरो माबोरैहाय सेल खालामो, माबोरै प्रफिट जायो, आं बिनि सायाव गोदान भिडिअ लाना फैगोन। आरो नोंथांमोना मानोथो नेनानै थाबावखो? जोङो फ्रियावनो CIN टकेन मोननो हागोन। 2000 था CIN टकेन मोननो हागोन आरो बेखौ फाननानै 14,000 जों बेंकआव उइद्र' खालामनो हागोन। बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव मोनसे इउटुब चेनेलनि लिंक दं। बे इउटुब चेनेलाव माबोरै साइन आप खालामो, माबोरै जों CIN टकेनखौ मोननो हायो, बेनि सोमोन्दै गासिबो डिटेल्सै खोन्थानाय दं। थांदो, नोंथांमोना बे भिडिअखौ नायहैदो आरो गावबागाव साइन आप खालामना लादो आरो 14,000 रां खामायदो। एसेनोसै, गोजोन्थों।